जै हिनजाव गोदाननि जै जोंहा बिहामजो गोदाननि जै थुनजुलि साननि हाबानि सान जेन'बा जोंनि हाबा गिदिरा जाथ'वाखैबाबोथ' बेबोथ' जोंनि हाबायानो ना ने ओइ दिनै रावबो खुसि गैदागै आं हले मेहेरा आदा बाजिनि हाबायाव बिराद हेपिलै दिनै ने छोटु औ ब्रा आदा ने आंहाबोथ' गुमै गोदान ना ओमफ्राय आंहाबोथ' बाजै गोदान ना जै बाजै थुनजुलि आंनि दे बिदिबालाय दिनै गथ'फोरनि मोनसे सिमाङा मोगथां महर मोनजेनबाय दे बिहामजो मोजाङानो जाबाय दाथ' आंनि बिहामजो एकदम अफिसियेल जाखाबायबा औहाय ने सोरां बे समखौनोथ' बेसेबा गोबावनिफ्राय नेबाय थाबाय नै दिनै एकदम हाखु दाखुसो जाबाय साननायालाय गोबां बायदिसिना सानदोंमोन जाफुंजोबासै माथो खालामबावनो दे जियानो जा मोजां मोजां जोबना थांबायथ' दिनैनि सानाबो बेफोरखौ सानबाय दाथासैलै आयै ओइ आदा बिदि होनबाल' जायालै जायखिया बेबायदि कर्टआव हाबा जाबाबोथ' ना जोंनो हले पार्टि नांथारगोनलै नांखाथारगोनलै जायखिजाया ओमफ्राय जाहोनाय लोंहोनायनिखौबोथ' एसे नायनांगौमोन ना आयै औ हाबाफोर गैयाबालाय बोरै जानो देनांहायथ' देनांनि खोथा जायखिया दा जाखिनिखौ लेंहरदों ओरैनो न'नि गोजा आरो गामिनि एसे साफा सानै फैगोन जाहोनोसै जाबाय एसे होमबालाय माथो ने आयै आंथ' जानाय लोंनायनि मामलायाव आंनि माने हाबाबाबो आं हले बिदियाव माने उनाव थानायाव गैयालै नै नुदोंना सोरां देनजारसो आंनाबो बिहामजोआ हा नोंनिनोथ' लादों आरो मा थोद आजां गाजां बुङोहाय नोंबो फैद' एसे जानाय लोंनाय आलासिफोरखौ नायनायनि लाहार फाहार खालामनोसै जोंहा जियानो जा कर्टआव मोजां मोजां हाबायाबो माने साक्सेसफुल जानानै फैबायथ' बिदिबा सान आरो थुनजुलिनि मोनसे माने मिशना साक्सेसफुल जाबाय आरो ना साक्सेसफुल जाखोसै बिहामजो ना मेरे दुल्हे राजा बेफोरबायदि जानला मानला बुंनायखौ नों गारमारनाय नङा आरोना थुनथुलि थोद जानला मानला खालै मानसियानो बोरै गारनोब्रा होसान बेफोरलाय आं गोदोनिफ्रायनो मानसियानो बिदिनो दाथ' मा जाबावनो नों फसायबाबो फसायाबाबो आंनो नोंनि जिउनि लोगोरि जाखाबाय औथ' आरोलै ओमफ्राय नोंबोथ' खम नङा दिनै हान्जाम नुमारदोंब्रा नंगौना थुनथुलि लाजिलां बांद्राय बेफोरबायदि बाख्नायबा नै आदा बाजै लामायावनो संसार जानो सानखो ना माखोब्रा थुदो माथो थाबाय थाखो बेयावलाय र'ब्रामि जागोन ना बेफोर लासै लासै फैदो बिहामजो दा खस्थ' मोनसिगोन जामाइजाबो एसे अब्लाबो बांद्रायथ' मानसि लेंहरनाय जायासै हाखु दाखुबो जाहैबाय जेबो नंला दे मोनसे गिदिर खामानियानो जोब्बायना आयै बाखि आरो टेनसन दालासै गासैबो थिग जालांजोबसिगोन एबार नंगौ आबा फैदो लामायावसो रायलायबाय थानाय जाबाय जोंहाबो थुदोहाय बिफाथ' एसे खामानि मावहैनोसै नै आबानि खुसियाव आंहाथ' बिहामजो गोदान मोननायनि खुसियानो एसे आलदासो फैखाबायलै जुरि नोंनाबो आरो बिफा दे थौदो रायलायनानैल' दिन थांसै जोंहा नै मोसानायाथ' मोसानो सानदोंमोनलै बाजै नाथायो र' दा नंथ'ला एसे उनाव बै माबा नोंसिनि हाबानि पार्टि गिदिराव मोसानोसै आं जायो दे बिबोनां हामाथोना थारैनो ओमफ्राय आदाजों बाजैजों बिराद किउट नुखादोंलै ना दादै औथ' आरोलै बाबा नोमबाजैयाबो मोजांखा जोंहा बाबायाबो मोजांखा बिराद समायदों सानैजों बुंदोलै नोंसोर मा जाजोबखोब्रा एसे सिङाव थांनानै रंजाहैनोसैलाय बाजै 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 ओइ बिनानावफोर दंबा आंहाबो एसे सेटिं जासिगौमोनब्रा दा बाजैना बिनानावबो गैया जाहैबाय नै नोङो मोद्ला बिनानाव थाबाबो हरखायामोन आं आइसो रयनायलै बाजै नोंनाबो दे जायखिजाया आं नोंसिनि हाबायाव बिराद खुसिलै दिनै बाजै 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 आदाजों बेसेबां समायदोंलै नंगौना बिबोनां समायमारदों बेफोरबायदि बाख्नायबा आं हले मार खुसि जायोहाय थारैनो होमबा दिनै जोंनि माने साननाया जाफुंमारबाय आरोना जोंनि सिमाङा हे मम बिहामजो मोनलायबायना आरो नोंहा मालायसो औथ' आरो आबा बिहामजोथ' मोनबाय र' आरो बे बोसोरखौ जायखौ नों पसन्द खालामदों बेखौनो आदानो थाखै बाबा आंबोथ' नों जायखौ पसन्द खालामो बेखौनो बिहामजो खालामगोन नोंसा आरो खुगाखौनो खेवा सोरबा दं नामा होनबाबो जेबो बुङा थिग जेरै नों दानि बायदि नोंहाबो जुदि सोरबा मिजिरनाय दंबा आंखौ बुंब्लानो जाबाय बेस्ट फ्रेन्ड बायदि जोंलाय आरो बिमा फिसाबाबो गासैबो शेयार खालामनो हाखायोना ने आबा ओइ थोद मम मा बाथ्रा बुंनांगौ मा बुंलायखो दिनैनो आरो थांलायबाय आंनियावसो दाना आबा आंलाय नोंनियावबो थांखानांगोन ना दा आंहाबो बिहामजो सासे मोनबाय सासे खोमा नांबाय दा आरो नोंनि थाखायबो सानफिनखानांगोन माब्लाबा नङा माब्लाबा बेखायनो बुंबाय आरो आङो मम प्लिज
बै मा होनोना नैबे गोसोफोराव फिलिंसफोरानो आगोलनि बायदि नंलालै आंना अके दानो होनबा नोङो माबा मोनसे गोसोखौ मोन लागायदो आबा अब्लासो दा नोंनि साननाय हनायफोराबो एकदम टाइम पास जानानै थागोन ना साननायाथ' सानोलै आयै नाथाय एखनबा समाव खामानिफ्रावबो गोसो जलायलाङालै मा खालामब्रा गोसोआबो फाग्लाना आयै दानो बेखौ खालाम सानो नै दसे एक सेकेन्डावनो माबा माबि सानफ्लांलाय लाङो आरोना मोनसे गोसोआवनो गोसो होबाय था आरो अब्लानो गासैबो थिग जागोन ना आबा जायखि बे नोंनि खामानियानो जा माबा मोनसे नों जेखौ गोसो जादों नोंनि खुसिया जेराव मोनोना नों बेखौनो खालाम ओह जागोनलै आयै जागोन बेफोर उननि खोथा माने दा आदाखौ सानना बाजै फैदों बाजैखौ सान दे अब्लाबो आंहा नोंखौबो सानो बेखौबोथ' सानखायो दा मोनसे प्रब्लेमा एसे सल्भ जाबाय नङाबा गिलुं गिलुं गोसोआव थाबाय थायोमोन जे बिहामजोआ ओरै माबा जासै फिसालाया ओरै माबा जासै बिसिनाथ' गन्डगलानो जोबाना बाट नाव जेबो खुनु माने टेनसन गैला आरो जेबो प्रब्लेमबो गैथ'खालाना जास्ट इन्जय नै दा आंहाबो रायलायनानैसो मानसिबो फैलायलांसिगोन बियो दे नोंबो फैदो आबा एसे खामानिफ्राव हेल्प खालामदोहाय न'नि गोजाखासो आरोलाय अके माइ लाभलि मम आं फैगासिनो नों थांग्रोलाय दे होमबालाय सना फैदो स' केयारिं ममलै बेफोरबायदि लाइफआव बिमानि अननाय मोनबालाय आरो मा नांगौ देनाय रावबो गै दा गै बिमानि अननायथ' दंना थारैनो आं जोबोद लाखि मारखोमालै माने ममनि अननायाबो सानै सानैनि दिनै हाथरखि बेबिथ' गैला नङाबा बेबोथ' आंखौ जोबोद अनोमोन ओके यार क्या कर सकता है अभी लाइफ में जो होना था वो तो जानानै थांबायना ओ माय गड दहाय अखाफोरनि मिस कल फैदोंमोन खोमालै आंथ' खदाव आदामोनजों बिजिमोन ना मानोबा हरदोंमोनथाय दा आं हरफिनबाबो ओमफ्राय मा होनना रायलायनो देनाय बोरैबाबो मोनलायलाङो गोसोफ्रा बिदानि खुसिनि एसे इन्जय खालामहैसैलां माने आदा बाजैमोनजों आरोथ' भटनि सानाबो सफैलायगौलै नै एबार खनसेयावबो ओमफ्राय र' बेथ' बे थांबाय एबार खनसेयाव अखाफोरखौ माने फना र' दिनै दायो हरसे फ्रि जाबा ओमफ्राय मालाबा लोगो मोनबा एसे गोबाव रायलायगोन आङो मानो होनबा फनजों फन रायलायबाल' जायालै माबा फेस टु फेस रायलायनाय बायदि जायाना बेखायनो आरो बेथ' आंनि गार्लफ्रेन्डबो नङा ओइ हेलौ औ मा जाखोलै बस आंनि खोथाखौ मोजां खोनासं नोंसोरो बे साना सैमानि फिसाया मा मोनखांबाय थादों बे आंनि थुनथुलिखौ कर्ट मेरेज खालामनो लांदोंनो बेनिफ्राय साला आं ओरैनो हगारगोन नामा बिखौ आंनि थुनथुलि आंनि जानो गोनां हिनजावखौसो बे कर्ट मेरेज खालामनो लांदों साला बेथा सैमा ओइ आसोल ओमफ्राय दालाय माथो खालामनो हाबावनांगौ दे मा हायो मा हाया लोखिया नोंबो बेबायदि दाबुं आंखौ बास आंनि खोथाखौल' खोनासं दिनै ओरैनो मानसिया बिराद रागा जोंनायखा आं बे सानखौ नागारा साना थुनथुलिजों हाबा जाबाबो बिधवा खालामगोन आं बेखौ आंखौ सिनायाखैथ'ना नों सान आं एन्जर नङा जे अबेबा एकदम खना खनला थाखुमादो आं फुरा फेस टु फेस फाइट खालामग्रासो ओमफ्राय दा माथो प्लेन खालामदों प्लेनाथ' प्लेन नोंसोर फैल' मिथिबाय मोनसे एड्रेस हरनि बेवहाय फै ओमफ्राय नायगोन दिनै सानखौ बबेनिफ्राय बारग'ना आं बुंखादोंना नोंसोरखौ आं ओरैनो थानो होआथ' गोजोन संसार मोनजाया नोंसोरो आंनि सिमाङा जेरै मन्दपाव आद्रा थादों आंनि सिमाङा जाफुंहोआखैना बेबायदिनो नोंनि सिमाङाबो जाफुङा नोंथ' साला सैमानि फिसा गवा बिखुं मोखां गासिबो हान्थु हारा दोदलाब होजोबगोन आङो ओइ बस ओमफ्राय प्लेनालाय माथो जुदासो नामाब्रा जुदायानो जा जियानो जा नोंसोर फैनोबा फैलै आरो फैयाबा आं हारसिंनो काफि अके बिदि नङा जोंथ' फैखायोना फैगोन दे जागोन नों एड्रेसखौल' खिन्थाहर जों फैगोन आंखौ मा सानथारदों नोंलाय सान कर्ट मेरेज खालामबानो जे नों आंनि थुनथुलिखौ मोनगोन ना बे नङा साला खर'सो एकदमबारे आंना गरम मोनजोब्बाय दे गारा एसेबां गोरलैयै आंनि थुनथुलिखौ आं गुबुननि जानो होनो हाया आं बेबायदि नायना थानो हायालै नोंखौ बुंखादोंमोन आं थुनथुलि नोंखौ बुंखादोंमोन आङो नोंसो मानियाखै आं सानखौ नागारखाया आं बिखौ लोखिखौ सिनायखायाखैना नों थुनथुलि मोनथिनाय मोनबा नों बेबायदि खालामखानायबो नङामोनदां नोंनि फिसाया बे नङाब्रा आंसो थैस' थांस' जों सानैजोंसो संसार जागोन नोंनि थाखाय आं फाग्लायानो जा जियानो जा गासिबो मन्जुर मानसिखौनो फुरा अबस्था गैयि खालामजोबगोन आं नोंनि सानखौथ' सान खालामनानैसो गारगोन आं थुनथुलि
लाकिखौ सिनायाखैब्रा नोंसोरो? दे अब्ला सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय आरो दिनै भिडिअखौ जोबोर इमारजेन्सि बानायबाय माने एसे गुसुं जाबाय आरोना अब्लाबो नोंथांमोना गाज्रि मोननो नांला औ आरो जाय जाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर लोगोसे लाइकखौ होनो बायाबा होबानो जाबाय दे बाखिथ' गुसुंबाबो लाबोहोनो नालाय दा बेखायनो जोङो ससेबाबो लाबोनाय जाबाय आरो लोगोफोर माने सम मिलायासैबाबो अब्लाबो नोंथांमोनाबो नेनानै थाबाय थाखायो नालाय दे बिदिबा नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनसिगोन सनामोन जों थांथ'नोसैलाय गोदान एपिसोडखौ नेनानै थाथ'दो अब्ला बेखिनियावनो दिनै दोनथ'नाय जाबाय आरो बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ किमोन बयनिसिमबो गुड नाइट बाय बाय नेक्स्ट एपिसोडजों थाबैनो फैफिनलायगोन जोङो